जोंनि बर'फोरनि धोरोमा बाथौआनो गुबुन नंथ्रा आरो बे धोरोमानो जोंनि आइडेन्टिटि सिनायथि जोंनि हारिमु जोंनि दामनाय देनाय खननाय मोसानाय जोंनि सिन्था धारा आखल आखु बे धोरोमावनो जोंखौ हिन्दु होननानैनो बुंबोदों नाथाय बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो जों हिन्दु नङाबो होनबोदों नाथाय जोंहा स्कप गैयामोन जे जोङो बाथौआरि होननानै बुंनानै लानायनि मोनसे स्कप गैयामोन दा बेनिखायनो भारत सरकारनाव जोङो दाबि जनायदों जे गुबुन धोरोमफोरबायदि जेरै जैन सिख बुद्धिस्टफोरबायदि बर'नि बे बाथौ धोरोमखौबो मानिनांगौ बाहागो लाफैदों बे समाव मेल बेखेवनो मोननानै मा फोरमायगोन? सालबारि गामिनि बे बाथौ मन्दिराव गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे समग्र ओनसोलनि बाथौआरि बिथांमोनखौ लाफानानै बाहाय मोनसे सावराय मेल खालामदों जे बाथौ धोरोमखौ बोरैहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायो फैनानै जोबोद मोजां मोनदों। जोंनि बर'फोरनि धोरोमा बाथौआनो गुबुन नंथ्रा आरो बे धोरोमानो जोंनि आइडेन्टिटि सिनायथि जोंनि हारिमु जोंनि दामनाय देनाय खननाय मोसानाय जोंनि सिन्था धारा आखल आखु बे धोरोमावनो दंजोबो। जोङो बर' हारिखौ गेदेमा हारि दानायनि जोंनि जि सिमां बेखौ मावफुंनांगौब्ला जोंहा निजिस्स' धोरोम निजिस्स' भाषा निजिस्स' कला कृष्टि जोंहा जिहेथु दंखायो बेखायनो समग्र बर'फोरनि बे धोरोमखौ जोङो लाखिनांगौ। जोंखौ हिन्दु होननानैनो बुंबोदों नाथाय बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो जों हिन्दु नङाबो होनबोदों नाथाय जोंहा स्कप गैयामोन जे जोङो बाथौआरि होननानै बुंनानै लानायनि मोनसे स्कप गैयामोन दा बेनिखायनो भारत सरकारनाव जोङो दाबि जनायदों जे गुबुन धोरोमफोरबायदि जेरै जैन सिख बुद्धिस्टफोरबायदि बर'नि बे बाथौ धोरोमखौबो मानिनांगौ आरो जेब्लानो मानिगोन अब्लानो जोंबो पुर्नांग जोंनि आइडेन्टिटिखौ बाथौ धोरोमारि हिसाबै जों मोननो हागोन। बेखायनो जोङो सिन्था खालामदों फैगौ सेन्सासआव जे नेक्स्ट सेन्सास जागोन बाहाय समग्र बाथौआरिफ्रा गावनि धोरोमखौ बाथौ होननानै लिरगोन जों